बोराखा श्री श्री शान्तिकाली आश्रमनि लुवाजी मुंबाइ लाइथांजाक 2020 27 आगस्ट सालमारिओ शान्तिकाली बोथारजाकमानो तैयै शान्तिकाली आश्रमनि रोंस्रोंनाय रक खादमुं फुनुक लाइखा हिमबतक खलायलायै ताक्लाय बिसिबाय फिल निजिदक पालाय जाखा अ सालनो हिनै सावै खनारिखा आश्रमनि अजामा Diperaja sarap puna jaga yo sini berapa bawa bersama bagi ini gimana sal yang besar lagi sekai asa sekai sini tahu sini betul mulai tahu pikir masa tu nama pikir lagi hingga dia terkait sama bola sini guru dia bagai jatuh lo kacama mana ke sini guru kena dia ko tham khala ko tham dong sama pun sini guru dia puto kema tha puto kema thana na sekene palane ata sekai sekene hingga tak kira ni awak guna joto student orang saya tak sekai hingga sang jara ke hingga sang sambil maya joto tak sulit hangga hai mana bagai mana pada non masuk hai pada kau baru samun kita tak sampai ini hai salama ini hai salama apa pada ini hai ini putih boleh kenal laksana tay karamal kita tay guna rokai kau pernah mana sini tiba sarang ni tangan ni timani agawa selanda gay oh gata pahini samun kita tangan rokai sini guru deh karamal kita kai perkata bagai tidak hai salama sen guru deh kau pernah dapat boleh kenal tu kena sini bagai terus kamu tunggu hai guru deh neng tahu dah sini terus kamu samun tangan bagai saksa malam guru deh selasa seke sini guru deh ni bagai samun kita tangan bagai sendiri bagai ambil kenai sini guru deh bela asta seke guru deh pilih bagai sini tinggal serumah sini terkenal jaga Hussein jaga sini Hussein anak itu sini semua sini tinggal terus saya sini sampai apa kamu kamu Di bagian norok oxygen itu rally kayak mana? Jotono hongkusang ni kakak hamja peri, jotono hambai ruo. Ini 26 tomo Gurudev ni themani sal. Abang tu ye sing bini Mumbai Islamjak Sri Sri Shantikali Mission Ningai singoro tini Burakawo rally khlayo bini thiman salno muitunarnan bagai bo 2000 sonni 27 tarik August tinikti hai salono samung hamia jara wansungma hamia wansung naironi yago bini sakno ma bedokha anga o salrokno sing muitunarnan bagai sing potik bosorno sing palailayo potek amchai rogo ba sini je potista khajak society ni school rogo sing tinti hai 27 tarik nogajo sing jotono kebo mondiro kebo schoolo kebo lamao sing bini
थैमानि सालनो तैयै जों हिमबाव तौरक हिमलायो खारं खारं ताई जों जोंनि खाव बेलायखिनो खा दुमानि फाइयो तामो हंगालाय गुरुदेवनि जे वानसुमा कटर वानसुकजाक सिनि दफानि बरकनो गोसां ताई कुसुक खालायनानै बागै बिनि वानसुकजाक अ हायुनि सिनि चुकथाया उकुलुक लायजाक बरकनो टिसानानै बागै ब जोंनो सामोन बागै ताई बिनि सनाम कलांजाक जे स्कुल रकनो जों ताइबो नक्ट खायनानै बागै जों मुइतुनारगो ब जोंनो सावो अ दफारक बयबो बाक्सा बासानाखाय बरनि यागो कलमनि अस्त्र नरक याफार दिहनै आबन बागैनो जों सिनि स्कुल रकनो जों ताइबो जोरदार मारो सिनि फरायनाय सेराय खनायरनो गुरुदेवनि जे साजाकरनो जों मा बुजुगो अ जरावो सिनि यागो कलमनि अस्त्र बायसे जों हिमना नांनाय हायनै अबरनो जों मुइतु खाव मुइतु दंग्रानान बागैनो जों सिनि स्कुलनि छात्र छात्री रक ताई अ एलगारनि बक्ट बृन्दरनो तुइ जों प्रत्येक बोसोरनो बिनि थैमानि सालो जों ताई आसाइमा सालोबो जों रेलि रक खालायलायो सर एक्चुअली बुथारजांमोननि कारण तांनि बुथारजाखाना दाउ गुरुदेव जों तो गुरुदेव बुथारजांमोननि बिनि कारण तो जों साइमैया ओंखाय बनो जे जों वानसुगो जों जे साइमनो जे बिनि सामुंनो जारा जाजाया रक बा बिनि सामुंनो जे केबेंनाय रक बरनो बनो बुथारो कारण बिनि मूल लक्ष्य तो समग्र सिनि अ हायुंनि सिनि त्रिपुरा रायजोनि सिनि ग्रामगन्जनि चुकथाया बयबो बाक्सा थांमाया तला दंजाक आमतिहाय बरनो ब साकाव तिसानान बगै चाइतोगो वानसुगै मानो जों माने बिनि आ सामुंनो जुदि चावै थाङाखाय बरनि सामुं जाजागलाक जागलाक आमतिहाय वानसुगैनो बरकनो जे सामुं हामिया वानसुनाय रक बरनो बगै बुथारोता सातिनि नंनि अरेलि बरनसिम बसुरखाय जों तिनिक सिनो रेलि सिनि श्री श्री सान्तिकालि मिसन जेरै स्रों दंथाय नकनि सिमि जों हिमै सिनि शिबनगर बुराका हाई सेकेन्डारि स्कुल जमनि थेके जरा जों हिमै जों हिम्मतक हिमलाय लायगोन सानसिनि मुं आं आंनि सिनिमुं होखाय आं अरो श्री श्री सान्तिकालि मिसन बुराकानि प्रेसिडेन्ट सभापति इंगै माने अरनि तां अकरांगै आं सामुं खाय दङ मुंगा आंनि मुं खाय बुद्धदेव बर्मा हामबाय साधारणत अरनि कमिटिनि अ सिसिर आश्रम कालिन आमना तैतिनि रेल खायमान तै तामसाना बुंसों नों खरकसा अरनि कमिटि इंगै जों दिनैथ' सिनि अ बुराखाम जायो जों अर गुरुदेव दागेजा खायसे सिनि हस्टेल दङ हस्टेलनि बुङो खाय सबाराय हस्टेल दिनै जों सबाराय हस्टेलनि कमिटि पक्षनि जों जोंनि गुरुदेवनि कोटि कोटि प्रणाम जों खुलुमो जों अ हस्टेलाव जों अनेक जगिया लुखुं संनाय दक्करिनो अनेक दूर दुर्गामनि अनेक हासालनि यां থেকে साब्रन থেকে साब्रन पर्यन्त स्टुडेन्ट अर दंसारे रक जों तै अर खूब कष्टखाय गुरुदेव दागिमा बाय जों सोलै दङ तामखाय जों तेबदा खायमाना जों आस्ते आस्ते खाय सिनि कमिटि থেকে जों चेष्टा खाय दङ आगामी दिनाव तेबदा जों अब जों तेबदा याक फल खालामनो जे गुरुदेवनि जिनि वान सुमुं बिनि तामुं बिनि टिमनो जों फोसावते जों सातफारि सामु थायनानै बागै जों कमिटि पक्ष থেকে जों मानसुलै दङ ताई जों बसखांनो सिनि सामुं कतम कमा दंमानि যত পারিছে जों চেষ্টা खायनो सिनि कमिटि থেকে जों अरं नायनो खाय बलायखे वान मासिसा जों सारे रंनो जों चारमादिगो जों काहामनो साइ दनो कने बनि सिनि साफिसियेन्ट बासा कोसा गायजन दं जागिया किनु संवारानो एनोनो एनजिओ हाके जों सिनि अर एनजिओ जों खाय जों तनि मैया कारण अने एनजिओ को कमा हाई फाई एनजिओ जों अर फ्री कस्ट कमा सिनि स्टुडेन्ट साइ छोट जन दङ आमा हाय बरनो जों तेबो जों बुंनो बाहाके जों जत तुको जों बनो पराशना खाय इस सबार हस्ते থেকে जों बुंनो बागै कलेज लेभ पर्यन्त जों बनो पिनि याकं जों फलो होना बागै साक बैथां बादाना बागै जों वानसनाय दङ
Awan suma bising tei he gurudev sung tini wa sung puito khema salon sung him like haye sung tini wa jaga sung kisu mane kok sanani sung sujung mama bagai tai bus kang nong medium pokot theke ang blake na hambairbo tai o samuno sung tangnani wan suk toma jaga phono kisu kebung ma phayo এই গুরুদেব তিনি অযথ বন গাটক বাহিনী সামুসে তামরে বাই তিনি হাই সালন কগবথা যাগো ও কংমানি সালন जों তিনি পুইতো খাইমা সালন তিনি সিন কমতের বলাকে খাকসাংমা বলাকে খারমা সিচাকাই বন কোনো বিনে দুসে বতি পাসান সামুং খাইনা পাयो সিনি তপাং সামুং খাইনা পাयो জায়গা অনেক বন সামুসে দ্বারা তানাই কোনো বিনে দুসে थांगाय বসকাং थांगाय थाम थांगाय सेलाय कगबथा मागे जों बलाके न जों दुख नांगाय दङ जों सिनि ससाइटि सिनि गुरुदेवनि जे रामजाक जागाव जगाय जागाय सिनि अमा हाइते मान दङ सिं बरखा जों कमति बस अमनो साव जों अमा हाइ बरनो सेलांगो ना सेलो अन बागे बलाकेने जों सिनि ओ सबरे हस्टेल जों तेबो दा तलांनानि चास ताकाय सिनि स्टुडेन्ट फाइ दङ थांगो फायो थांगो सिनि स्टुडेन्ट जों नेक्स्ट इयर जों तेबो काहां काय जों बसां तलामाना ना आबो जतन हामबाय सानिसिन आनि बुंमोंखाय मंगल देवरामा थैंक यू गुरुदेव सिनि गुरुदेव श्री शान्तिकाली न खन्तर सरि पाइफले खुलुमबायो जों बिनि संसारजाक स्कुल एस ए टिचार हिसाबै टिचार है जों प्राय आं 2015 फाइमानि दाबो 2025 प्राय 10 बोसोर जरा खाय दंखा गुरुदेवनि किरिफा फैनो ओमफ्राय अजागा सिनि स्टुडेन्ट दङ खुब गाहाम पजिसनाव आजि परिखांनाय रग दङ ओमफ्राय दाबुं जे परिखांनाय बिथ गाहामनो ओमफ्राय आम सुरगनो ना कक सावै आं मथागै बाहाय दङ हस्टेलनि सायाव परिमाननि र बाहाय दाबो चलि दं परिमाखै गाहाम दं देलायखनो बनि परिमाननि हटेले दिनै বিভিন্ন রকম बनि जे एक्टिभिटिज कालचार एक्टिभिटिज ताइ বিভিন্ন রকম जे ता दंमोन आबो जों बनि गाहाम न चलि दङ ओमफ्राय आम सुरनो दाबो नं हस्टेल तमुंसा माने बा रगाफोरखौ बुमाहाय किसलि दं गाहाम न जों जेटा दाबो जे बर्तमान बनि फुडनि बागै जेटा বিভিন্ন রকম गाहाम माने न सारि दङ আচ্ছা তিনি बंगबती टीचार सारिखौ माइसे एसे जों बंग टिफिन रक सारिं दङ আচ্ছা তিনি তো নর রেলি খালি লিখা আপনি তো এই কিসে কক শিখনালি তামনি তো খানি না 2000 সন্ন 27 अगस्त ससिले गुरुदेवनि थेमब्रामयागो सिन गुरुदेव लांमा जखा आबुनि दै जों आसालनो मुजुखायै गुरुदेवनो स्मृति नारगै जों दिनै आबुन बागै रेलि माखायनि सानैसिनि मु आरो मनदेव बर्मा पारा हकै नारायण पारा बिएच रायनिया पोस्ट अफिस चेन्नाइ हामबाय